खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो गासैबो आजिखालि राशि बा दिनैनि दिना माबायदि जागोन बा जायखिजाया सोरबा न' खादो बा न' दिखांहांदो माब्ला दिखांनाया मोजां जागोन बेफोरखौ जोङो गोबां सानै हयैसो खामानिफोरखौ मावो। नाथाय नोंथांमोना माब्लाबा साननानै नायदोंना जोङो मब्ला मा टाइमाव जोनोम जागोन सोरबा सिगांनो खोन्थानो हादोंना? जोङो मब्ला बे दुनियाखौ गारनानै थांगोन सोरबा मोजाङै सঠিक टाइम दिन बार खोन्थानो हादोंना? हायाखै। नाथाय जोङो जायखिजाया खामानि मावनायाव माखौ दिन बार नायनानै जोङो खामानि मावो बेफोरो माने एख' माने माबा नङा, इम्पर्टेन्ट नङा। नोंथाङा मा मावदो मा मावांदो बेसो इम्पर्टेन्ट बाथ्रा। दिन बार सम बिदि खुनु माने मोजां गाज्रिनि खोन्थायानो गैया। बिदि मोजां गाज्रि खोन्थाथानायमोनबा जों थैनायनि दिनखौबो नायनानै थैनो हागौमोन जे एसां टाइमावसो आं थैगोन होननानै। जोनोम जानायावबो सोरखौबा जोनोम जानायखौ जोङो लाखिना दोनथ'नो हागौमोन जे दानो जोनोम जानो जाथ'वाखै टाइमा एसेबाङावसो एसेबां टाइमावसो नोङो जोनोम जानो मोनगोन होननानै। थिग बिदिनो राशि, जोङो राशिफोरखौ जे नायो नोंथांमोना माब्लाबा साननानै नायदोंना रामनि जि राशि आरो राबनाबो बिनि राशि, नाथाय बिसोर खानैया माबोरै सासेया भगबान जाखो आरो सासेया माबोरै रायखस जाखो? रायखसा बिनि थाखायनो जादों बिनि खामानिया गाज्रिमोन, बिनि थांखिया गाज्रिमोन, बिनि थाखायनो बियो रायखस जादों। आरो रामा मानो इसोर जालांखो? मानोना बिनि खामानिया मोजांमोन, बिनि थांखिया मोजांमोन। गतिके रायजोफोर राशि नायनानै जेबो लाब गैया। नोंथाङा मा मावो मा नोंथांनि गोसोआ बेसो गेदेर बाथ्रा। आरो बिदिनो मोजां नोंथाङा जानो नागिरबा मोजां जानो हागोन आरो गाज्रि खामानि मावबाथाय गाज्रि जालांबाय थानो हागोन। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।